जय जेंगावनि हिनजाव गोदान न'खर सफैनायनि जय आथिं सुगासिनो जय नै मोनफैबाय दासो रायजोफोर जानो सुख गैया लोंनो सुख गैया खिनो सुख गैया उन्दुनो सुख गैया जागासिनो जोंहा जोंनि बर' समाजनि सासे मुंदांखा फेस्ला फावगिरि जेंगाव बसुमतारी नोंथांमोना मिथिखागौ जेंगाव बसुमतारीनि थाखाय जों हिनजाव लायनो थांनो नागिरगासिनो दं रायजोफोर नै पेन्डेला बानायबाय रायजोफोर माने माबाया बिगुरखौ बानायगासिनो दं बिगुरखौ ओरैजाय सबाय ओंख्रि संदों नै ओरैजाय सबाय ओंख्रि संदों हिनजावखौ जों लायग्रोसिगोन जोंबो बिराद सैतान बारा थाखा गाराना बारा थाखा गारनो गोसो गैया नांगौबा संसार जानायावनो माबा मोनसे बायना लाथों होनबाबो जों हिनजाव लायनायाव बारा थाखा गारा ओंखायनो जोङो हिनजावखौ एसे एडभान्स दोनफैग्रोनो नागिरदों ओरैजाय गारिया नेनानै दं ओमफ्राय हजोंनिफ्राय लाबोगासिनो दं जों दा लायस'गोन मा स्कुटिल' जों नेगासिनो दं मोनफैसिगोन एकदम जाहां जाहां गुदुं गुदुं गरम गरम जागासिनो दं रावबो थानोनो सुखुवाखै उन्दुनो सुखुवाखै बिदि जागासिनो दं रायजोफोर नायलांबाथाय हिनजाव गोदानखौ नोंथांमोननो दा देखायगोन दसे उनाव जों दसे उनाव बिथांमोनखौ लायनो थांगासिनो दं माने माखासे लाबोगासिनो जों ससेनिफ्राय लाबोगोन न'आ नै बिथाङानो जोंना एसे पेन्डेलफ्राबो जाहांगासिनो दं जे न'खौ देखाय रायजोफोरनो पेन्डेलफ्रा जाहांगासिनो दं नुहांगासिनो दं जों एसे एडभान्स लायग्रोसिगोन जों बिराद सैतान माने हाबा बिहुरखालि लाबोयोब्ला जोंहा खस्थ'बो बांसिन आरो खरसाबो बांसिन सुपार लाना थांनांगोन गारि लाना थांनांगोन मानांगोन बिराद खरसा जागोन ओंखायनो जोङो सैतान खालामदों एसे माने थाखाखौ सेभ जानायनि जों साननै सिगां 28 तारिखखालि 28 खालि हाबाया जागोन जों दिनै लायग्रोसिगोन रायजोफोर नायबाय थादो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन हिनजाव गोदानखौ देखायगोन नै जोङो बिनानावफोरखौ लानानै ओंखारबाय जों लायस'नो लाबोगासिनो दं जों ससेनिफ्राय लायगोन जों बिराद गोथौ गोथौ मिस्टि जागोन माबा जागोन हिनजाव गोदानखौ नायनाय समाव नानानैमोन गोथौ गोथौ जागोन ओरैजाय दङ आरो ओरैजाय जों लायगासिनो जेंगावनि हिनजावखौ रायजोफोर नायलांबाय था हिनजाव गोदाना सफैबाय नै दासो नैबे गारियाव सफैदों नै खालायना लाबोदों एकदम ओरै सिङाव दङ हिनजाव गोदाना बे नङा दै बे नङा रायजोफोर बे नङा नै देखायदोसै बेनो बायबाय लानाया नै बायबाय लानाया ना नै बिसोर नामा माथो बिसोर जोख्लोबदों बे नङा रायजोफोर बेसो गेजेरनिया आरो जोङो दा थांसिगोनलाय आरो गारि मासे फैगासिनो दंबावो जों बेखौ नेदों ओमफ्राय जों थांसै रायजोफोर जों दा बिराद मोजां जायगा नै ओरैजाय दैमा दंलाय बेफोरबायदि जायगायाव जों नेदोंमोन हिनजाव गोदानखौ सफैबाय हिनजाव गोदाना मोनफैबाय आरो गारि माखासे फैगासिनो दंबावो जों लांसिगोन नायलांबाय था नोंथांमोन जेंगावनि हाबासिम नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलनिफ्राय नुबाय थागोन जेंगावनि गंसे नैबे गंसे आच्छा आदै दामना हरजादों नामालाय हिनजाव गोदान लायनाया दाबाखैना गाबदोंसो मादै नोंबो गाबनासो फैदों थानो हायाखै नुनानै थानो हायाखै ओरैजाय गंसेया ओइदिनो नेगासिनो दङ थांसिगोन जोङो गासिबो जागायनो आखायाव लाबाय बेयाव हिनजाव दोननो फैग्रा गोजा नै जेंगावनि हिनजाव दोननो फैदो मोजां ना आग बारायनो फैग्रा गोजा जोङो नै बिथांमोना जेंगावमोननि गामिनि माने जेंगावनि हिनजावनि गामिनिसो दै रायजोफोर जेंगावनि हिनजावनि गामिनिसो नै जों दा फारि फारि लाना थांसै आरो हिनजाव गोदान
हिनजाव गोदाननि जै हिनजाव गोदाननि जै लामा होथेदों रायजोफोर बेयाव होथेना थादों होथेना थादों होथेना थादों ओइ जोयोब्रा जोयो हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय जेंगावनि हिनजाव गोदाननि Давай! Go! गय लाखिनो नागिरदों गय होलाबा लामाखौ होथेफिननो नागिरदों ओरैबायदि डेन्जार माने सेंग्राफ्रा ओरैबायदि फाग्ला गोजा खाट्रा गोजासो माने बोखाराबो होथारासै थांसैलाय जोङो नोंसोरा सोरखौ नेदों हिनजाव गोदानखौ नेदों हिनजाव गोदानना आथिं सुनो नेदों आइयाव मोजां मोनदों खोनानानै हौवा गोदानाबो खावलाब्ला फैदों सन्थला लानो बा साफा जालायदों गामसा गालायदों बा बा रायजोफोर हौवा गोदाना बिराद फुरथियाव दङ नै दा हिनजाव गोदाना फैगोनखाय हामथारलानो हिनजाव गोदानखौ नायनो लुगैनाया दिरुनाया हिनजाव गोदाना इयाव दं आदैयाबाथ' हिनजाव गोदान लायनो थांनाया गाबनासो फैदोंनोलै गाबनानै बेसे गाबनानैसो मोनबोदों नंगौ बा नोंबो थिगसे गाबदों होमबा नैबेनि हिनजाव गोदाना रायजोफोर गन्थं गोलाव जें जें मेगन बेसेबां मोजांथार मानसियालाय जेंगावनि हिनजाव जानो गोनाङा रायजोफोर ओरै ओरैजाय जारौमोन दं ओरैजायबो खावसे दङ दे फैदो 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 जेंगावआनोथ' मासे इन्टारेस्ट जाना दंलै बा बा जेंगाव बा जेंगावआ ओरैबायदि इन्टारेस्ट जाना दं आलासिखौ लाबो गल' गथ'नै बेनो हिनजाव गोदाना नैबे गेजेराव थानायानो रायजोफोर नैबे गेजेरनियानो बेनो नैबेनो बेनो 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 नै लांबाय आथिं सुहोसिगोन दा आथिं सुहोनो नागिरदों दै सान्थि सारदों जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाना लांगोना हाबफैनायनि जय हिनजाव गोदाननि गावनि हिनजाव गोदाना न'खराव सफैनायनि जय आथिं सुगासिनो जय नै मोनफैबाय दासो फैहांदो दासो जोङो नै फैगासिनो दे बिदा जानाया ना बिब' ना बिगुमै बिदायाबो आथिं सुफैनांगोन ना आरो जोंबो रोंगौलै मेरला सिखाव खावबाय हिनजाव जोङो गोदोनिफ्राय नैबे आंनि हिनजाव खावनाया 17 नाम्बाराव गोग्लैबाय 17 जन खावनो मोनबाय बे माने जेंगावनिया 17 नाम्बाराव दं रायजोफोर हिनजाव खावनायाव नै बिदि सुनानै होयो बिदि हुगारनानै होयो 17 नाम्बार लिस्टआव दं आङो बिमानै दे फैदो फैजोब बिनानाव बेयो हौवा गोदाननि बिनानाव ओरैनो हरलाय जेसिका बिराद समायनाखा ओरैजायनिफ्राय लांसिगोन नैबे हौवा गोदाननि बिबाजै हिनजाव गोदान लायनो थांना गावसो रुखु रुखु गाबना मेगनाव बुथेजोबना फैबाथ' हनै मा जागोन आरो संसाराव आंबो सुजानांगोन
अ हिनजाव गोदाना मा थांना थ' थाहैबाय ओइ नै जय हिनजाव गोदाना लांगोना हाबनाय नै जय हिनजाव गोदान नै जय हिनजाव गोदान नै जेंगावा मा जय होनाखैलै जय हिनजाव गोदाननि अ मोजां मोनदों जेंगावा बिराद फुरथि मोनदों हिनजाव मोननायनि हाथाय लोमलायदों बाला गुदुङाव गाहांबाय आरो संसारनि रायजोफोर नै र' आंना बारा माबा जाला जाथारगोन आंबो सुदों रायजोफोरा आथिं हिनजावखौ ससे लायस'दोंमोन जों ओमफ्राय नैखौबो सारना लाबावनोसै आं ब्लगफोर नांगौबा खाथिलै रायजोफोर नैबे जेंगावा दा हिनजावा मोनफैबाय बिराद मोजां मोनदों गोसोआव गोजोननाय मोनदों नों माबायदि मोनदों रायजोफोरनो एसे बुंहरदो एकदम बिराद मोजां मोनबाय दिनै मोनफैनाय फाइनालि मोनफैनानै माने गोसोखौ बिराद खुसि मोनदों आरो खुसि मोनदों दा जोङो जासिगोन हाबाया रायजोफोर लुहांगासिनो दं नायलांबाय था भिडिअखौ आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नुलांबाय थागोन जेंगावनि हिनजावनि ओंखाम संजेरनायखौ सिनायनो आं नोंथांमोननो देखायगोन खिन्थु बिष्णु बिनानाव बिराद साइसखा एक्ट्रिसफ्राबो हाखाया आरो बेवलाय जेंगावनि बिनानाव एक्ट्रिसफ्राबो हाखाया इनै